देलायमोन नों थाथ'दो आं टाउनाव थांना फैनोसै मा नांगौ गासिबो लाबोजोबना फैनोसै आं ओमफ्राय दिनै आंनि बार्थडे आंनि जोनोम दिनाव आंखौ खुसि खालामनो हायाबा आंनो गिफ्टखौ लाबोआबा नोंजों थालाबो आं थाला फाथैलाय मिसिनाय जाबाय सानना लादो जाम्बि बिदि जायो नामा हाबायानो जायाखै माखौ थाला होननो हाखो नों माखौ फाथैलाय बिसिगोन मोजां मोनलायनायनि फाथैलाय बिसिनायसो बियो जाम्बा हाबा जाबानो फाथैलाय बिसियो नामा मोजां मोनलायनाया फाथैलाय बिसियो आरोना दे थांदो मामबार आरो दा हासुदैखौ लोंसोना फैदोलाय मालाय सिख्लाफोरखौ गल'ल' नायना फैदोलाय आरो आंनि बार्थडे गिफ्टखौ लाबोआबा बावबोनांगौबा जारलासो दं नों दिगदार जागोन खिन्थु जारला जानोसो होनबावदों बे सालिया आंनो नोंजों रिलेसनाव थानानै खम जारलायाव दं मासिबां दिगदार होखोनो आंखौ आंसो मिथिसिगौ थांबाबो हामसिगौलै बे सालिया आफा मैनाथिखौ लाफिनगोन स्रायनो आरो मा सानना लासिनो नोंलाय खबदे दानो आंखौसो बखिजागासिनो खोमा गोसो सिङाव आथा थांनानै थाब फैयाबा बखियाखैलाय लायमोन नों मा सानोब्रा आंहा खिनो ओंखारहां मोनदों खिलांनांगौना खिलांनाङा सानदों आंहा हा बेथ' खावब्लासो बेथ' एक्सिडेन्टसो जादोंलै सोरबासो सौनानै थांखोना माखो बेखौलाय थैखोना माखो हस्पिटाल लाङाबा जानाय नंला बेखौ मा जाखो दाबो सौफैया 7 घन्टा जालायबाय मोनालायबाय ना सोरबा हिनजावजोंसो फुजायाव बेरायहैखो ना माखो ना अबावबासो लोंसोनाय दङ थिग सोरबा हिनजावजोंनो बेरायहैखाबाय बे साबा खावब्लाया नों दा आखला बिदिनोखा आं सानखादोंमोन न'आवनो फैगोन नों बेथा नाय नों बै खैजोमा रानिखौ दिनै हले बांग्रि मावखाबाय न'आव हेलौ हेलौ नों लायमोन दा ओमफ्राय नोंलाय सोरथो आंनि बयफ्रेन्डनि मबाइलजों माइथो कल खालामनो मोनखो आं सोंब्लासो बाजै खावब्लाया लामायाव एक्सिडेन्ट जाना गोलैना दंमोन ओमफ्राय आं बेखौ हस्पिटालाव लाबोदोंमोन ओमफ्राय डक्टर बाबुआ खावब्लाखौ थैबाय होननासो बुंदों मा खावब्लाया थैबाय नंखाया नोंबो जाखो नोंगौलै बाजै नोंगौ नों थाबैनो फैदोल' हस्पिटालाव बोरो आरे लायमोन आरो सोरखौथो नागिरबावखो बेलाय बिसिनायाव बेनो दा नोंना बयफ्रेन्डा ना बे नङा बेनो होमबालाय आरो सोरखौथो ओरैबा ओरै नागिरबावखो नों बिनिफ्राय माबा जेबो बुस्थु मोनाखै दहाय मा बुस्थु मोनाखै आं जेबो बुस्थु आं मानसिना मानसिल' मोनदों मा बुस्थुनि खोथा बुंदों नोंलाय थाखा फैसानि आरे दिनै आंनि बार्थडेमोन आंनो गिफ्ट लाबोनांगौ दंमोन बेहा बोरा आंनि गिफ्टआलाय बापरे बाप माबायदि हिनजावफ्रा नोंलाय नोंना बयफ्रेन्डनि डेड बडियानो बिसिनायाव दं आरो नोंहा गिफ्टनि थाखायसो आइखां बायखां जागासिनो जेबो गिफ्ट मोनाखै आं बेनाव मा आंनो गिफ्ट होआलासिनो थैलांबाय बियो खावब्ला नोंखौ नागारा आंबो थांगासिनो आया मा जाहैखो बेलाय नायनांसिगोन आया माबायदि खर' गाज्रि हिनजाव बेलाय बयफ्रेन्डनिफ्राय गिफ्ट मोनैखाय गावनो बिल्डिंनिफ्राय बाज्रुमना थैबाय सोरबाखि गिफ्ट मोनैनि थाखाय थैयो सोरबाफोर नुनांगौबा बयफ्रेन्ड थैनायखाय सिन्था भाबनाजोंनो गार्लफ्रेन्डआबो सुइसाइड जाना थैबायसो सानलायगोन नाथाय सैथोखौथ' आंसो मिथिगौ आजिखालिनि गथ'फोर बांद्राय मबाइल नायग्रा सोलोंजोबो गासिबो फिसाफोरखौ बारा मबाइल दांहोजानाय नंला मालाय हिनजाव नों मा नोंनि जिउखौ फोजोबना लाखो इसोरा नोंनो एफा मोजां मानसिनि जिउ हरदोंमोन मानि आंखाल जादोंमोन नोंहालाय मानि खस्थ' जादोंमोन नोंहालाय मानो फोजोबना लाखो नोङो नोंनि बेसेन गोसा जिउखौलाय खोन्था मामबार समाजा बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय आंनि जा जाथाय जानानै थांबाय बेयाव नोंनि आखाइ दंजोबो हिनजाव मा बुंनाय जादों बेलाय मा बुंनाय जादों आंनि थाखायसो बेफोर गासिबो जाजोबदों मा बुंनो सानदों नोंलाय सिनायाखै ना आंखौ सिनायाखै जमरासो आं जमराजा गोसोआ नोंखौ बुथारनो हायो आं दानो मा बुथारनो बेलाय आंथ' अलरेडि थैखानायसो दा हिनजाव आं नोंनि आत्मानि खोथासो बुंदों नोंनि आत्माखौ खस्थ' होनो हायो आं जमरासो आं जमराजा दिनै आंनि बार्थडेमोन आंनि बयफ्रेन्डआ आंनि थाखाय गिफ्ट लाबोनो नागिरदोंमोन टाउनाव ओंखारलांखाबायमोन गिफ्टखौ लायनो बेयावनो नोङो आंनि बयफ्रेन्डखौ किडनेप खालामबाय नों मा सानदों नों आंनि बयफ्रेन्डखौ किडनेप खालामनानै आं जेबो मोनथिनाय नङा आंबो जेबो खालामनो हानाय नङा सानदों आरो नों साननो जानो हागौ बे हिनजावा आंनि खाथियाव मालाबाबो सफैनाय नङा नाथाय दा नाय जमराजा आं नोंनि खाथियाव दंफैयो आरे मा बुंलागासिनो नोंलाय खुगायाव जाफैयो बेखौनो बुंदों नङासे आरो आंखौसो दाय होबावदों नोंनि बयफ्रेन्डखौ किडनेप खालामनायनि थाखाय सोर नोंनि बयफ्रेन्डआलाय सोर नोंसिनि बुहुम नङा बियो नों जा बुङो बेनो जानो आकाश पाताल सोरगो फुरि मध्य फुरिसो बियो आरो आं बिनि जमराजासो आरो क्लासाव हिनजाव आं आंखौ किडनेप खालामा जायना सम सफैयो आं बिसोरनि चेप्टारखौ क्ल'ज खालामो आरो बिसोरनि आत्माखौ हमनानै लाबोयो आं आरे गासिबो मिथिजोबखागौ आंनि बयफ्रेन्डआ नोंसिनावनो दङ नंखाय बाथ्रा बुंनानै लाब गैया आरो क्लासाव आं बावहाय आंनि बयफ्रेन्डनि थाखाय फैयाखै दासो गावनो बुंबाय बयफ्रेन्डनि थाखाय फैदों आरो दाना बयफ्रेन्डनि थाखाय फैयाखै जालायबाय माबायदि आसरित हिनजाव नोंलाय
आं बेयाव आंनि गिफ्टनि थाखायसो फैदों जेराव आंनि बयफ्रेन्डआ आंनो लायनो थांदोंमोन बोरो आंनि गिफ्टआलाय बोरो आंनो आंनि गिफ्टखौ हरदो ओमफ्राय आंनि बयफ्रेन्डखौ लाखिदो आरे मा गोदाव बेलाय मा गोदाव सिगाङाव गावनि जिउखौ फोजोबना लाबाय आरो बेयाव फैनानै काहानि बानायफैलागासिनो मोजांबासो मोजांलै फिसा अराव सावनानै नोंनि आत्माखौ थैनानै खस्थ' होनो हायो आं आरो मा गिफ्ट बेलाय जोंनावथ' बिदि जेबो गिफ्ट होफैयाखै सोर नोंना बयफ्रेन्डआलाय सोर आंनि बयफ्रेन्डखौल' लेंहर माम्बार होमबानो मोनसिगोन नोंसोर चित्रग्रुप दा बावैसो लाबोनाय गासै आत्माफोरखौ बेयाव लाबोजोबलाय जागोन महाराजा दायो बासिद' अबे नोंनि बयफ्रेन्डआलाय बेयाव आंनि बयफ्रेन्ड गैया रावबो There was only two girlfriend. Zainibu girlfriend beजों break up खालामदो आंनि girlfriend जादो सानैबो गोजौआवनो फैखाबाय बाथा गेलेगोन जोङो सानैजों ओइ बोराय मा गोदाव बेलाय मा गोदाव खावखौ फ्राय खालामजाबासो खम मोनगोन दे महाराजा आं बेनिफ्रायनो फैखादोंबा एबा नोंखौ अराव सावनानै दोनगोन र' थानो गासिबो खोनानोबो सोलायनो रोंला बिसोरो चित्रग्रुप सोर बिनि बयफ्रेन्डआलाय सोर नायलाय जोंनि डाटायाव अ हिन्जाव मा नाम नोंनि बयफ्रेन्डआलाय खावब्ला नार्जारि हा महाराजा खावब्लाथ' थैयाखै बेहाथ' दानो थैनायनि डेट जाथ'वाखै बेहा 80 बोसोर दंबावो थैनायाव आरो बिराद माहाजोन जानासो थैगोन बियो नुबा हिन्जाव मा होनदों नोंना बयफ्रेन्ड थैयाखैनो हा मा बुंनाय जाखो बेलाय डक्टराथ' थैबाय होनदोंमोन औ थैबाय होनदोंमोन आरो जोंनि सिस्टेमाव माखासे मिस्टेक जानायखाय खावब्लाखौसो थिखोफ्लांदोंमोन नाथाय दा बिनि जिउखौ हरफिननाय जाबाय डक्टराबो दा हामफिनबाय होनना खोन्थाफिनबाय ए दे होमबालाय माम्बारथ' गोख्रै आंखौ बुहुमाव दोनलांफिनदो आंहा बार्थडेनि गिफ्ट लायनांगौ बयफ्रेन्डनिफ्राय थ' माम्बार खोनासं हिन्जाव बिराद जाबाय नोंना लेक्सारा दहायनिफ्रायनो गोसो बायदि बक्स लागासिनो दं नोंनि नोंहावनि न'आ बियो आकाश पाताल मैदेरफोरसो नों मा गोजौ फैनायनि सिगां आंनाव सोंदोंमोन नामा जोंना बेयाव खेबसे एन्ट्रि जाबाथाय आरो एक्जिट गैया रबिया हिन्जाव गिफ्टनि थाखायनो नों गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लाबाय मालाया जिउखौ बिबाबो मोना नोंहा जिउखौ फोजोबो आंखौ निमाहा होदो महाराजा आंखौ निमाहा होदो मुला नों खावब्लाना मालाय मैनाथि दंखायो निमाहा केमाहा गैया नों बायदि हिन्जावनि थाखाय थां बे हिन्जावखौ थैनो रोङै अराव सावना दोनहैदो नोंनि मोदोमा खामबाय थागोन आरौबाय थागोन नाथाय नोंनि आत्माया थैनाय नङा दांदो बे हिन्जावखौ आं अबाव दं जाखो हा खावब्ला नों थांफिनबाय नोंथ' थैबायमोन एक्सिडेन्ट जानानै आरो माहायथो बिदि थांफिनखो मा आं एक्सिडेन्ट जादोंमोन आं लावबायमोन औ नों लावबायमोन बेटा आंसो नोंखौ हस्पिटालाव लानानै फैदों आरो नै आं नोंनि गार्लफ्रेन्ड लाइमोननोबो खोन्थाहरदोंमोन आरो बेबो हस्पिटालाव फैदोंमोन मा बे फाग्लिया जालाङा हस्टेलाव फैदोंमोन बोरै अबाव थांखो बेलाय हा फाग्लिसोमोन नामा बेलाय आं एसे सानखादोंमोन खर' गाज्रि फाग्लि होनना माबा गिफ्ट नागिरलाबाय थादोंमोन नोंनाव ओमफ्राय अबाव थांखो बे फाग्लिया नोंनाव गिफ्ट नागिरबाबो मोनैखाय फिनज्राबै खिरखिनिफ्राय बाज्रुमनानै थैबाय मा थैबाय लायमोना हामथारबायलै सालिया बिनि थाखायनो हर सान सुख गैथारामोन आं एबारसो सुख सान्ति जासिगोन